बाइबेलनि जहननि 14:6 जिसुआ बिखौ बुंबाय, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा। आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव थांनो हाया। जिसु ख्रीष्टआ गावखौनो लामा, नंगौ आरो गोथां होननानै बुंनानै लादों आरो गावजों नङाब्ला रावबो बिफानियाव थांनो हाया होननानै बुंनानै लादों। बेनिखायनो जों जिसु ख्रीष्टखौ फोथायारि साफ्रोमबो गोनो गोथो जेबो जानो नाङा। जोङो संसारनि बायदि नुथायफोरजों एबा संसारनि बायदि थासारिफोरखौ लानानै जोङो दुखु जानो गोनांथि गैया। जोङो जुदि सोरगो रायजोआव थांनो गोसोब्ला जोङो जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जिसु ख्रीष्टनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंनानै, जिसु ख्रीष्टखौ नाजावनानै, जिसु ख्रीष्टनि बुंनाय बादि मावनानै, जिसु ख्रीष्टखौ गोसो आरो जिउजों फोथायनानै, जिसु ख्रीष्टनि थाखाय गासैखौबो मावजोबनानै, बिनि थाखाय बिनि बुंनायफोर बादियै मावनानै, बिनि बुंनाय बादि सोलिनानै जोङो थाबायोब्लानो जिसु ख्रीष्टआ जोंखौ अरायबो गावजों लोगोसे गावनि सोरगो रायजोआव जोंखौ लानानै थांगोन आरो गावनि सोरगो रायजोआव जोंखौ दोनगोन। थैनायनि उनाव जोंखौ गोदान जिउ होगोन, जोंनो गोदान जिउ होगोन आरो बियो गावजों लोगोसे जोंखौ लाफागोन।